बिरियानि जानायसै लोगोफोर आंलाय लुबैनो मोननाङा नोंथांमोना लुबैनो मोननाङा आंनि बिरियानि जानायखौ आरो सोर सोर बिरियानि जानो मोजां मोनो बिसोरबो कमेन्ट्स खालामहर बिरियानि जानो मोजांलाय मोनो आङो नाथाय जि गेस जायो आङो बेबायदि एवफ्राम सावफ्राम जिनिसफोरखौ जाब्ला गेस जायो थ' नोंथांमोना सोर सोर बिरियानि जानो मोजां मोनो बुंहरदो दे बिरियानि लाभारफोरा बुंहरदो दे बिरियानि जानोसै बिरियानि लाबोगौ बिरियानि जानोसै लाइभ फैनानै जानो ना ओरैनो जानो सानदां गोबाव समसै रायलायला नोंथांमोनाबो खुसि जायो दाखालि फैबाय आङो खयेकबार थ' आं सानदों बिरियानिखौहाय आङो जानानै लाइभआव फैनाय ना मानाय सानदों आङो आरो दख'ना गाननानै दङ आङो लोगोफोर दख'ना गाननानै मिथिगौ बेटारि जोब्बाय आंनि बेटारि जोबनानै चार्ज होनानै दख'नाखौ खुनानैहाय आङो ओंखाम ओंख्रि संबावबाय ओमफ्राय गानफैबावबाय साजिनायालाय दंखायो जायखाबाय ओमफ्राय दख'नाखौ गानफैबावबाय चार्जआ जाबाय नै दा 60% नुबाय आंखौ जिरायनानै थायोल' दासान जिरायनानै आं मालाबाबो थाया लोगोफोर जिरायनानै आङो थाया जत' आंनो सम्भब आं बेखौ मावखायो जिरायनानैबो माब्रै मोनजानो सोर जाहोनो ना जिरायनानै मोनजानाय होननानै हिन्जाव माहारिया मालाबाबो दासान मोनजानाय नङा थ' बे मेसेजखौ आङो जाया सिख्लाफोर बिसोरनि थाखाय बुंना दोनखाबाय जिरायनानै बिमा बिफानि आमोलावहाय उन्दुनानै आं जाले आं संले होननानैहाय नोंथांमोना मालाबाबो मोनजानाङा गाव खुद मावा साराना थ' आङो दासो मबाइला अफ जाबावबाय चार्ज होनानै आङो एफा मोजां साजिनायाखौनो आङो दख'नाखौ खुनानै गाव संहैबावबाय आङो ओमफ्रायसो आङो चार्ज होखादोंमोन ना चार्जआ जाबाय ओमफ्राय आं दख'नाखौ गानफिनबाय खुनु खामानि गैया आङो बे आंनि बेपार आंनि ससियेल मिडियायाव थायो आं जेब्ला भिडिअस होआ बे आंनि बेपार आं दिनै साजिफिनदों साजिनानै दंखायोमोन थ' आं गानफिनबाय नै बेबायदिनो आंनिया खुनु माने प्रब्लेम गैया गावनि हारसिङै आं जेखौ खुसि मोनो आं बेखौ खालामो आं रावनिबो खोथायाव सोलियाना बेनोसै